तो दिनै बे 17 बोसोरखौ गोसोखाङो होनोब्ला खुंथाय जे इउपिपिएल आरो बिजेपि आरो एजिपि मोनथाम हानजाजों जे एनडिए सरकार जे खुंथाय खुंलांबाय दिनै थांनाय 2020 सनाव इलेक्शन केम्पिंआव जे इउपिपिएलनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना जे जोंनि रायजो राजाफोरनो जे जौगानायनि मोजां बेबायदिनो बाथ्रा बुंदोंमोन दिनैहाय बे 5 बोसोर खुंथाय सरकारा फैयै जोबनानै थांबाय। बे समाव दिनैनि मानगोनां जोंनि जेसेबांबो मिडियाफोर बेवहाय सफैनो हादों गिबियावनो नोंथांमोननि बे मोनफ्रोमबो चेनेलनि नुजाफैनो हानाय मानगोनां नोंथांमोनखौ गिबियाव धन्यबाद जासिबाय। तो दिनैनि जोंनि नैबे बिजय उत्सव मोनसे रंजानाय फोरबो जोङो बुंनो हायो मानो होनोबा जोंनि 4 नं जमदुवार बिजाबाव थांनाय 22 तारिखआव जे बिटिसिनि इलेक्शना जादोंमोन जोंनि बिपिएफ हानजानिफ्राय उइलियाम नार्जारी सारा जोंना जमदुवार समस्तियाव बिजाथि हिसाबै दिनै गेलेदोंमोन। दिनै रायजो राजाफोरा बिथांखौ मोजां मोननानै दिनै मोजांथार बेबादिनो भट होनानै दिनै जोंनि उइलियाम सार बिथाङा देरहानो हाबाय। तो दिनैहाय मोनफ्रोमबो प्राइमारियाव बे देरहानायखौनो लानानै दिनै रंजानायजों मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोंनि कैंडिडेट उइलियाम नार्जारी सारखौ बे बरायनाय हाबाफारिया दिनैहाय जोंनि मजाथि प्राइमारियाव बे उत्सवखौ खालामनाय जादों। थांनाय 5 बोसोराव जोंनि बिटिसि हालामाव जे 2020 सनाव इलेक्शन जे जानानै थांबाय बे समाव मोनसे धौ इउपिपिएलनिफ्राय मोनसे धौखौ नुनानै दिनै सोलायनाय सरकार फैफिनोबा मोजां जागोन खोमा होननानै जोंनि गोबां रायजो राजाफोरा थांनाय बे 5 बोसोरनि खुंथाय जे इउपिपिएल आरो बिजेपि आरो एजिपि मोनथाम हानजाजों जे एनडिए सरकार जे खुंथाय खुंलांबाय दिनै थांनाय 2020 सनाव इलेक्शन केम्पिंआव जे इउपिपिएलनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना जे जोंनि रायजो राजाफोरनो जे जौगानायनि मोजां बेबायदिनो बाथ्रा बुंदोंमोन दिनैहाय बे 5 बोसोर खुंथाय सरकारा फैयै जोबनानै थांबाय। नाथाय दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव जे प्रतिश्रुति होदोंमोन मोनसेबो खामानिफोरखौ मावफुंजायै नुनायखाय दिनै जोङो बुंनो हायो नैबे गोदान जोंनि मोनसे बिटिसि इलेक्शननि गेजेरजों दिनै रायजो राजाफ्रा गमामायै 17 बोसोर खुंनानै सोलिलांनाय बिपिएफ सरकारखौनो फिन लाबोफिननो थाखाय दिनै बे प्रमाना नुजाबाय। आच्छा नोंथाङा दिनैनि मजाथि प्राइमारिनि बारग' आफादगिरि दा आङो जमदुवार ब्लकनि सासे अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै बर्तमान आंनि बिबाना दङ। दा नोंथाङा बे तो दिनै जोंनि मानगोनां जोंनि उइलियाम नार्जारी सारा दिनैनि बे रंजा खुसिजों बरायनाय नैबे प्रग्रामनि गेजेरजों खावलायलांबाय जे बिथाङा फैगौ 5 तारिखआव जानो गोनां जे जोंनि शपथ ग्रहण बे शपथ ग्रहण प्रग्रामाव जोंनि मजाथि प्राइमारिनिफ्रायबो गाजा गोमजा थांनानै बे प्रग्रामाव मदद हैनो थाखाय सारा खावलायलांदों। तो आंबो बे मजाथि प्राइमारिनि सासे बारग' आफादगिरि हिसाबै जोंनि बे प्राइमारियाव 8था गामि गोलैयो आङो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ खावलायो जे नोंथांमोना फैगौ 5 तारिख सानाव जोंनि बे शपथ ग्रहणाव बयबो गाजा गोमजा थांनानै मदद खालामगोन होननानै आंबो गेदेर फोथायनायजों मिजिंथिनाय थाबाय।